Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। माने नाग्रिजुलिनि आरांगाजुलियाव बारनि मोनसे पिकनिक स्पट बानायदों। बेयाव जोङो बेरायनो थांनो नागिरदों। माबायदि जायो, दिनैसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों माने बेयाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेडब्ला नायलांदो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। साहा बागान आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै। नोंथांमोना नायलांदो दा। थुदो बिदिब्ला। मा मानसि बुरजा नांगौ आंनो इन्टारेस्ट बे जाबाय नाग्रिजुलिनि साहा बागान लोगोफोर। नायलांदो नोंथांमोना नाग्रिजुलिनि साहा बागाना माबायदि। जेरावबो थांनाबाबो खाथियावनो जोंनिथिंबो सुकि दारागाव थांदो र'। साहा बागान गेजेर तामानखा नै जोंनिया सोरबा खाथाम जोंबो खाथाम एकदम जि बरियाखा साहा बागाना। थांनानै फैनोनो बालायलांगोन। आयु लारि लारि दंफां लाइफां सोमखोर साहा बिलाइ। सेल्फि स्टिक जायो हिटखामोन। खिन्थु मबाइला बोख्रबजोबोलै। मबाइलखौ हामा जाजानो गियो आं। बिदिनो माबाबाय थाबा ग्लासखिनिया माबा जायोलै स्क्रेच गोलैयो माबाया गोरा जायोना। लामाखौ पाक्का बानायना होनांगोन न' नाङोलै गेजेर पाक्का नै सिदा दासो जाहांनाय। सामान दोगोरसो मास बादावबो जि खालि गात्रासिया गात्रासि खुलिनायखौ बे लेसु बिफां माने होयो माबा दंबावो थांगासिनो दं थाङै थांनानै बार मोनथ'वाखै। जों दा बारनि मोननो थाखाय नायनो थाखाय थांगासिनो जोङो। जोङो नै जि आराम साफा स्कुटि सालायलांदो जोङो बेसे इन्टारेस्ट जायो। आबौ लाना दोनखायो नङा सिन्था गैखाया। खानै फैगोन दे बेफोरावबो जाजायोलै पिकनिक प्लेस खालामबा न'। थान्दावाना मानसिफोरा जादावबानो जानाय जानांगोन आरो बिदिनो। आंबोथ' सुकिफोराव ओरै थाङामोनानो मानसिफोरा दारागावआव। ओमफ्राय दा थांदावसो थांनाय जालांबाय। गैयामोन आइलेन्ड मोनफायदो मानि नङा जोङो। दा हावे रड मोनबाय। नाग्रिजुलिनि बगामाथि थांनाय लामा बेयो। आयु जि गिदिरखा
भिडिअ खालामनाय भिडिअ आहा आं थाबायनायखौ ना मा जों थाबायनायखौ खालामनानो वाव सुपार आबो थिखांनोसै भिडिअ थिखांनो जोंखौ भिडिअ केमेरा ओइ नै गेजेराव थानांगौ भाइ गेजेराव दुगैनो आंसोदो ओइखिनियाव सबना ओइखिनियाव फाय फाय गिबाय फाय सिबा बेखौ नङा फाय रानगोन फाय दा देना आंखौ थिखांनो भिडिअ जागोन दे सान्दुं दोमादान दे नै बिथांलाहा बोराय बुरै सानैबो बरन'दियाव नायनो फैदो मोखां दिन्थिला खानैबो रेडि वाव नाइस बोराय बुरै सानैबो तामाम हिट नुखादो वाव मिस प्रमिला रानी बिथाङा बरन'दि नुवाखैनो दिनैहाय गुवाहाटि बेरायनो फैदों केमेरामेनखौ ओइ थिखौ Buran deh. Tuh, sigang tuh. Oh, kamu lagi tuh. Oh, kena sih dibandingnya. Kamu sini sini. Maran dai na. थांसै जों दा थांनोसै फट' लायाखैलै भिडिअ इउटुब खुलिदों जों इउटुब चेनेल इउटुबारा स्पेसानो फुल जाबाय थायो बार इउटुबारनिया स्पेसानो फुल जाबाय थायो बार जे भिडिअ दंखायो भिडिअ बानायगासिनो Aman hijab deh. Malah jora-jora. Biarlah, aku mau pergi apa? Ay, na jora-jora biarai marbai. Asal naik, na jora-jora biarai marbai. Aku sih kalau kamu baik, apa hidang hijab biarai. Ay, nang margo besar anai nama. Sopne lap pakinanai doनबोबाय बेनो सेंग्रायानो जागोन सपनानि जिउनि राजा रानांजोब्बाय जोंना राननै जोबबाय ए आला ससे ओइ लेथ्राख मालै थांला जोङो न'आव एसे मास बाद खाथि जायैनो थांगोन बालनि खाथि जामारन दाख्लैनि आलासियाबो इथिनो थांदो बगामाथिबो नायगोन बेयो बोहैनाय नङाना ओरैनो जमा जानासो थानाय
Asuna गिरनांगो नै मा गोसोम जालाय माबा जालाय जाबाय anu faltu susi selfie lo mau buat video kalau ya selfie lo video kalau tau mau masuk kamera apa bawa nu satu मानसिफोर फैसोबाय मालाय नै बेलासिनि जों दा थांनोसै हाजासे बेरायबाय ना आं फालियाबो सिजोब्बाय दखनायाबो सिबाय yo fai saha sana sakna fai sepilani fai nayau boriya jagan जोंनिया sepilana nai माबायदि नुयो जायगाखौ जि बरिया नुदों खाबो हाय होनदोना नैयाव sepilana नायनोसै मालायनि फट'आवनो sepilana नायनोसै जोंनिया माबायदि कारबो गैजा रोङा जै sepilana नि जै बरिया आंनि लोगो सकिउट नोङो देरहादो जै sepilana नि जै बरिया लागाव थुदो जाबाय थु फरायसांगासिनो आंना ओंखारलांबायना दोनलांबाय हा थाव फाखासे स्राय गिदिंनि जोंना ओइ मोनसेथिं ओंखारलां थाव थांनोसै दा रेडि जानोसै जों थांनो यो मास्क लाबाय सेल्फी बा भिडिअ बा साबागान नायनो बा बाय बारबि बाटा बाय बाय जों थांसै आरो उनाव फैबावगोन दे नेक्स्ट टाइम फैब्ला जों फैबावसिगोन आरो खेबनानैसै बारबि
सापात थिखांना लांगोन मालाय बेनो मानसि माखासे मानि बागानाव खामानि मावदो मालाय कम्पानि दंखायो नालाय बानायग्रा सिहित जाखायो न' थांनो खस्थ' मिथिखायोआनो आरो इसे फैबायना दलङाव थाबायबाय मोसौदोनो जाम जाबाय मा खालामगोन दा नैया दं दैमाया दहायनिफ्रायनो फैनाय ना बे दैमाया बेलेग न हा इयो ओमफ्राय दहायनिया बगामाथि नङा दहायनियाबो बगामाथिनि ए मोसौआ मा जागोन दा मोसौआ अमा बेदर जानानै अमा बेदर फन फायना होदो आइया आइया रायलायदों आंबो रायलायनो हरनायखौनो बिजामादैयाबो बिखुनजोनो होनो होननाय बायदि मोनदों आंखौ मालाय आइ जायो आइ जानायखाय आइया बोरै होननो नागिरदों बिखुनजोनोसो होना होदो आंनो होनो गारि नैया बिजामादैया बे फालथुखा रं नाम्बार जादों रं नाम्बार जाना रायलायदों नोंसा बिमाया
नोंबो Kau baik mau marah saat ini ala situ. Mau marah tak sahaja. Jauh kan nih. Turunnya mau marah sah. Ini video. Ini sih kan. Sih begini. 상단에มันไปน้ำมันเลยก็ราหิบาลีโอ้ยเสียเหมือนไปเนี่ยไอ้เยาชิงออกมาบ้าดึงนะบ้ากูดูมิเช่ทุกคนรักอย่าหน้าไม่ได้เนี่ยบ้า